बारि बेरायनोसै ना राजा hey राजा उन्दैयाबो मादै जों माने बारि बेयाव ओइ हाखराव बेरायहैनि आरो ना नोंसिनि हाखराव बेरायहैनि ना राजा जोङो बिराद मोजां हेलौ नायदों बोथोरा जि मोजांखा आरो नैखौ नायनोसै मा बियो हासिबानो जि मोजां आयु राजा देखाय मुदुफुल पपिता गोमोन ना गोमोन बिराद मुदुफुल दंखायो नै वाव so nice जि गोलाव मोजां थायथारदों नै बिथिंबो गुदिनिफ्राय थायथारदों जि मोजां very nice इन्दि बिलाइ खादों नै जों जेराव फैदों बिसोरनाव एम्फौ लादों आरोना ओमफ्राय इन्दि बिलाइ खादों राजायाबो नै मुदुफुल लादों इन्दि बिलाइ बारि आरो नै मजा जि मजा नुखादों जि गुसु बेखायनो जोमनानै नै मा फिसानि बेबायदि फोथाराव बेरायनो जि मोजां नाङो टाउननि गेजेरनिख्रुइ बेबायदि माइ फोथार आरो हाजो जिं आंनि फेभारेटखा लोगोफोरखायनो देखायबाय आं बेयो सनितपुर कदमगुरि होनो बे गामिखौबो देलायस्रि ना देलायस्रि सेन्टार खाथि आरो जोबोद मोजां नाराबारि बे बोसोराव माने माइ जादों आरो बिथिं माइ जादों जोंनिथिं जायाखैमोन बे बोसोराव जोंनिथिंथ' माइ जाखायाखै लोगोफोर नैयाव बिराद मोजां माइ जादों मोजांथार फैलाव फोथारा जि गुवार जोंनिथिंथ' मोसौखौ हगारलाबायो बेयाव हगारा बिराद मोजां खायो आरो सान हाबबाय आरोना लोगोफोर नै सान हाबहां जादों बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों लोगोफोर मानोना बेयाव दावराव दावसि गैया आरोना बेलेग जायगायाव बिराद पिकनिक जायो आरो बिराद फोथारफोराव जुमाय थुमाय लोंनानै दावराव खालामबाय थायो नाथाय बेयाव बिराद मोजां ओंखायनो आं बिराद हेपि मोनदों आरो माने थान्दा प्लेस आरो दावराव दावसि खालामा मानसिफोरा बिराद मोजां जि मोजां हाग्रा बिबार देखायनो आङो वा नै हाग्रा बिबार जि मोजांखानो लोगोफोर इमान मोजां नारा बेरायदों आरो फुरा हा खर'आव सौफैबाय आरो लोगोफोर नायदो एबार आङो नोंथांमोननो नाराबारि फोथारखौ देखायगोन जि मोजांखा गुवार नायदो नै इमान बिउटिफुल नुदों नाराखौ इमान मोजां नै ओइ थांगासिनो इथिं आं थांसै इथिं बिराद मोजां गामि होनब्ला मानसिफोरा थानो मोजां मोना नाथाय गामियाव बिराद मोजां आरो सब बुस्थुखौनो नेचारेल मोनोना फ्रेश मोनजायो आरो ओंख्रि ओंख्रा फ्रेश जायगायाबो बिराद मोजां फ्रेश बार मोनो जोबोद मोजां गामि नै बैग्रि दंफाङा बैग्रिया मोनहांबाय आरो नै वा गोमोन नै बारा मोनाखै बैग्रि नै बैग्रिया जि मोजां नै लोगोफोर जि मोजां
दावराव खालामगासिनो दं राजा सासे फैफादों जानोसै एबार जि मोजां टेस्टी थार आरो जानो र' जाबाय आङो मोजां एकदम मोजांथार मोनाखै आरो बारा मोनबा बांद्राय गोदै जागोन जि मोजां बे दंफाङाबो नै लोगोफोर बेखौ सोर सोर जायो खिन्थाहर बेयो मा बुस्थु बिराद दङ लोगोफोर नै बेफोर नै खिफि बेन्दों बेखौ जानांगौ आरोना मोजां मुलिनि खामानि होयो नै बिराद दङ बेयाव नै जोंथिं नागिरना मोना आरोना नै जोबोद मोजां बेनिखायनो गामिया मोजां आरो वाव जि मोजां मोजां जों दिनै खाला आरोना बुदिना जागोन बिराद दङ बेयाव खिफि बेन्दों खिफि लेवा ना मा होनोथाय खिफि बेन्दों जों फोथार नायै नायै एकदम राजा मोनहानि मटर बागानाव सफैबाय आरोना राजा नोंसानि मटर बागान ना नंगौ होनदो मा नाम खिन्थाना हो मजेस बर' मोननि आरोना राजा मोननि मटर खिन्थानोसै आङो मटरखौ नै जि मोजां वा मटरा नै बिराद मोजां बायगोन राजा मटर बारहांदोंसो आरोना बिबारा बारहांदोंसो नै थायाखै गामिनि बेखायनो गामियाव मोजां आरोना जिखुनु माबाखौ फ्रेस मोनजायो थाइबा बिराद फ्रेस मोनजासिगोन नै मानिमुनियाबो जि फ्रेस मोजांथार नै मानिमुनि बेदाय लता पेट बाल करे होननायालाय मानिमुनिखौ जाबा उदै मोजां खालामो होननाया जि मोजां नै दुन्दियाया थाइजोब्बाय आरो करिन्दान जि मोजां हा फानहैजोब्बाय जि मोजां बाय बाय थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय थांनोसै दानिया न'आव फोथारनिफ्राय गिदिंफिनबाय आरोना जोङो ओरैसो बाय बाय होनदो थांसै बाय बाय थांसै ना थांफिनबाय आरो जों गिदिंबाय